फैसा दं माथोलै मानि बेगावलाय इन्टारेस्टिं सोरनिबामोन फैसाबो थालांबाय बेसे 2000सो दङ 2000 फैसा सानिफ्रायनो फ्रियावनो मोनबाय नामा आं दा सोरबालाय नागिरफैनायबा होगौमोन आङो दालाय नागिराब्लालाय आंनिनो पकेट मानि जासिगोन बियो सोरबा बे जाम्बिया मानि बेगखौनो गालाङो आरो मा दंबावो नायनो र' बेलाय माथो कार्डसो मा मुं एड्रेस दं नामा इयाव कार्डआव एड्रेस लिरनाय दंना गैया एड्रेस गैया माथो आयदैलै खाफाल बेलाय माथो बे दाख्लैबावनि बे केसिरि सिख्लायासो बेलाय माथो बे खर' फाग्लियासो आंखौ लकआपआव दोनहैनाया पुलिसजों हमजाहोनाया सालि बेनि माने बेखौसो मोनलायबाय आङो बे साला सिख्लाया ओरैनो साला आदा फाग्लि माथा फाग्लिखा बियो खर' फाग्लिया दा बेनिसो पार्स बियो नागिरनासो फैगोन नामा बे मा मुं बे खर' फाग्लि नालाय डिम्पोल ब्रह्म आमखिनि मुङा डिम्पोलसो होनब्ला जायखिजाया डिम्पोलानो जा सिम्पोलानो जा आंनालाय मा पाप नांदों साला बियो पाप नांदों बे सिख्लाबाबो पाप होदों बिसोरा बेनो साला आंखौ जेलाव हैनाया फैसाबो गोमा जाबाय कार्डबो गोमा जाबायना दा नागिरबाय था थेवबो आं नागिरना फैब्ला होगोन दिनै एसेबां गाज्रि गोसोनिबो मानसि नङा आङो बेलाय खर' फाग्लियालाय माबायदि मिन्थिनो बेयाव थालांदों होननालाय गैला बे फैसाया आंनिसो जाखासिगोन गाबोन साला रेस्टुरेन्टआव थांनानै बेसे थाखा दङ 2000 साला गाबोन फुल पेट फुल उदै जाखागोन साला 300सोनि बे फाग्लिनि फैसाजों साननैसो सोलिनो हासिगोन फैसाया 2000 नङाथ' 2500 दं माथो जेबो गैमारा बे सिख्लाना खर' सोरबा बेबायदि एसेबां इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ बेबायदि खोमाना लायो बे नांलायनो रोंगौ बियो खर' फाग्लि डिम्पोल मुङा हले डिम्पोल मानसिया हले खर'आ स्क्रु ढिला आंहालाय मा मजाहि मजा नैरा दखान खेवबानो जाहैनोसै आंहा बे डिम्पोल ब्रह्मनि फैसाजों सालि बे गाथिया बिनि थाखायनो खामानिजोंबो होखारजाबाय जेरावबो लांजाबाय साला मोनदों फैसा गोमाजाबाय कार्ड गोमाजाबाय पान कार्ड गोमाजाबाय मोनदों साला बेबायदिनो जानांगौ बांद्राय देखायनाय मानसिफोरजों मेरा क्या है मजा ही मजा 2500 फैसा मिल गया आबा अबाव ओंखारलांनो नागिरदों नोङो आयै आङो फैनालबा चित्रनाला माबा बेबायदि मोनो नामा लायनो थांनो फैनाल चित्रनाला मानो आबा आयै आं मानसिखौथ' बुथारबाय नाथाय आं उन्दुलांनो हायाखै आरो आयै मोनामगोनबोथ' जानो हानाय जों न'नि खाथियावनो फबनानै दोनबाय मोनामलाबायब्ला आयै मोनामा आबा माबोरै मोनामनो इसेबां गोथौ जावदों बेबायदि फबखायोना थेवबो आयै आं मोजां मोनाखै माने आबा आं नोंखौ बायजोआव थांजानो बादोंमोन आयै आरो फदमा फैबोला मा जागोन बेखौथ' सानफ्लाङाखैमोन र' आङो फदमाखौ सानबेसे थानो होनाय न'आव आंथ' बेखौ सप्तासेसो थानो होदोंमोन र' नों माबा बुंनाय नामा बेखौ सानबेसे थानायनि खोथा बुंनाय आं जेबो बुङाखै आयै होनबा आङो फदमाखौ फनखौनो खालायनो र' बेखौ 15 दिनसो फैनाङा होननानै बुंसै 15 दिनफोरनि उनाव बे जायगायाबो एसे माबा जालांगोन 15 दिनसो जाब्ला गोबाव जाब्ला आरो सिनायनो हानाय नङा बे जायगायाव जे जों मानसि फबदों रावबो हमनो हानाय नङा होमब्ला आयै नोङो फदमाखौ फैनो होथ'नाङा फन खालायनानै खिथा नों दा थांबानोसै फैना लायनो आयै थांसै एसे खामानिबो दङ आंहा दे होमब्लालाय एसे मोजाङै दे आरो नै आबा खाथिनि मानसिफोरा मायबा सोंनोबो हानाय दे जेनेबा सोरबाफोर माबा खोनादोंबा मैया नोंसिनाव मा जानाय खायसे बेबायदि खोनानायाथ' खोनायाखै थेवबो सोरबा सोंब्ला माबा दे जेबो बुंना मा बुंनांगौ माने जेबो बुंनाङा आरो जेबो जायाखै जोंनाव बेबायदि बुंबानो जाबाय मोनथिबायदि था जागोन दे आयै खोनासङाबा थाब फै आरो गोबाव खालायनाङा साला बे फाफि अयथासार सैमा बोरायाबो
आं बुसिन एसेबां बुबाय पाप्पि बोराया थैनोनो रोङासै आंनि आखायाव। फिसौज्लानि आखायावसो थैनो गोसो दंमोन खोमा बे पाप्पि बोराया। बेनिखायनो फिसौज्लाया खेबसे बुनायावनो थैखाबाय बियो। पाप्पिया मोनदोंना साला गान्थि पाप नांदों बियो। बिनिखायनो साला फिसौज्लानि आखायावनो थैनांबाय बियो। साला जमराजाया नोरगाव बिनि आत्माखौ एखे दै गुदुङाव ब्लाव दै गुदुं माबानानै दै गुदुङाव दुंहोनानै दै गुदुङाव सोमब्र' बिनि आत्माखौ एखे खास्ति होनायबा साजा होनायबा मोजां मोनथारगौमोन आं। साला पापिखौ थैनाय बायदिखौनो मोनाखै आं पापि बोरायखौ। दा थेवबो बे पापि बोराया थैनायनि उनावबो असान्ति खालायना गालांबाय आंनि जिउखौ। गोसो मेलेमाव बे बाथ्रायानो फैबाय थासिगोन आरो फिसालाया उनाव मायबासो जागोन नामा, सोरजोंबा हमजागोनसो नामा, बेफोरखौनो सानफ्लांबाय थानाय जासिगोन आरो। सैमा दंग्ला बोराया एसेबां नाजाबाय आं बुथारनो, आंनि आखायाव थैयासै। साला आंनि अन्थावबाथ' फिसालानि आखायावसो थैबाय बियो। इयुनाव बारहुंखाया जेबो प्रब्लेम जायाबानो जाबाय, रावबो मिथियाबानो जाबाय। हे भगबान, आं आरो जिउआव रावबो गैला, बे फिसाज्ला सासेल'सै। हौवाबो गैला, फिसाला गिदिराबो गैला। फिसाला गिदिरखौ बबाव लानानै थांखो नोङो आंनि गोजानाव? बे फिसाला उन्दैयाल'सै आंहा, रावबो गैला। आंनि फिसाला उन्दैनिफ्राय उन्दैखौ जेबो खैफोदाव दाख्लैसै। रावबो गैला आंहा असे होननानै बुंनो। इसोरा अनदोंहाय, साला दैया राननानै थाबाय। अखायाबो हागाबायना? ओमफ्राय आबै अखाया हागायामोन बादि मा जागौमोन? अखा हागानायखाय दैयाबो खमायबाय। सिथ्लानि दैया रानबावनाय नङामोनसो आबै, लैथोआ बै माबा लामानि माबाखौ दानख्लाना होनायखायसो ओजों थांजोब्बाय। ए, नों लामाथिं माबादों? दै थांनाय लामा माबाना होदों? औ, नङाबा सिथ्लाया राननायानो नङामोन ना, दैसो जाजोबगौमोन। बेनिफ्राय आबै ओमफ्राय नोंसा नोमाइखौ हरावनो लांबाय आरो ना गुवाहाटियाव? औ, लाङाबा जारलाना आरो इमारजेन्सि लां होननानै बुंबायना, बाबायाबो थांबाय। बेनिफ्राय नोंसा आइजों माबाजोंलाय सिखिरिया? बिसोर फैगोननो, क'क्राझारावनो दं। ए, होनबा नोंसा बाबाया दिनै फैनाय जानाय नंला खोमा, हौवा मानसिबो गैयाबा ओजों। फैनाय जानाय नंलाथ' खोमा बाबाया, ओजोंथ' रावबो मानसि गैयाना नायनो हानाय। आबैमोनाबो आनैमोनाबो एसेबां रोंबांनाय नङा। माबा खालायो आरो माबा होनो। माबार फाहामना होथोंहाय इसोराबो, बेमार आजार हरबाय थायो मानसिफोरनो। मानसियालाय लोंसोयोबो ना मायो नोमाया? हे मामाया लोङा, बेबायदि लोङा, एसेसो लोंखायो खोमा, मानसिफोरालाय एसे लोंखायोना। लोङा बेबायदि, माब्लाबासो लोङो होनना बुंदों माथो दिसियालाय। बेनोथ'हाय, बेफोरलाय बेमारालाय ओरैनो जायो जानो गोनांबा। बेनिफ्राय आबै हाबिला, आबौआ फन हराखै गुथाला? बेसे सानजाखौ बे हाग्रायाव थांनाया? दाबो सफैला नामा बे हाग्रानिफ्राय? फन हराखै आबै? हराखै, गैया दाबो हाग्रायावनो दं खोमा बियो। फनानो फैयाखै, फैनायबा हरगौमोन बियो। हरगोन दे बियो, हरगोन। बे हाग्रायावनो दङ होनबा बियो फैयाखै, फैबानो हरगोन बियो। बेफोर साख्रियालाय बेबायदिनोसै आरो, हाग्रा बंग्रा बेमार आजार जेबो मिथिया। न'आव सोरबा इमारजेन्सि जाबाबो फैब्रबनोबो हाया। औ, साख्रियालाय बेनोसै। दा आरो बेफोरखौनो मोननोबो थाङाना, साख्रिखौनो मोनाबा, बेफोरखौनो मावसाबना थायाबालाय। आयौ, क'क्राझार टाउनामा एसे समायना। हनै बे गस्लाया, बे दखाना, आयौ, बिल्डिं सायाव दोननाय गस्लाया मासे मोजां। आयौ, आंनो नांगौमोनहाय। वाव, दामथार जागोन खोमा। आइया फैसाबो लाबोआखै खोमा बारा, नङाबा लागौमोन आं। आरोना बेबायदि ग्लासनि दखाननि जिफोरा बिराद दाम जाखायो श'रुमनिफ्रा, थेवबो फसायसोदोंमोन आं। आयौ, मासे समायनामोन कालाराबो, गानब्लानो मोजां नुखागोन बेखौ। आथिं दानो गोग्लैसिगौमोन आं। I'm sorry, sorry dear. It's okay. नुवाखै माथो। आंबो एक्सुवेलि आं माबा नायहरदोंमोन। आंबो बे बिल्डिं सायाव गस्ला नायहरदोंमोन। बेबायदिनो थाफ्लांबाय, सरि।
आयौ मासे मोजां सेंग्राया नायनोनो हेन्डसामथार आं सिमां बायदिसो मोनलायलांबाय मासे मोजां सेंग्राफ्रा आयौ क'क्राझारनि सेंग्राफ्रा मासे हेन्डसाम दहायबो बैयाव हेन्डसामथार सासे नुदों बेथ' आरो खुन्थाइ जानाया बांसिनसो हेन्डसाम मासे हेन्डसाम बियो मानसिया करियान स्टाइलसो गोजौ बालिंलिं आयौ खेबसे नाहरबावथारसै आयौ बेबो नायहरदों लाजिबाय आं सिख्लाया गाज्रिसो सानबाय नामादां आंखौ आंबो मा सानफ्लांनाय नुफ्लाङासै खुन्दायफ्लांबाय माबा आखायावसो नांबाय माबाया आखायावसो खेला खुथिया नांबाय सादोंसो नामायोथाय सोंफ्लाङासैबो आं एसेबां गिदिर जायगायाव फेनेलखौ नागिरना मोनला माथो आङो सिट्रनालाखौबो मोनासै फेनेलखौबो मोनासै फेनेलखौ नांथारगौमोन आंनो टाउननि सेंग्राफ्रा हेन्डसामथार जायोहाय सेंग्रा नङा सिख्लाफोराबो टाउननिफ्रा आयु स्किनफोरा एसे स्मुथ सिलथार जायो सेंग्राफोरनाबो साफा जायो स्किना सिख्लाफोरनाबो साफा बेसेबा गाइखेर बायदि सिल जोंफोरना आरो गामिनिफोरनिया माबा गावब्रेसैसो माबा मालाय न' सिङाव हाबै थानायखायनो बिसोर हेन्डसाम समायना जायो खोमा सेंग्राफ्राबो सिख्लाफोराबो आं बेनिखायनो टाउनफोराव फैनो लाजियो आंना स्किना एसे गाज्रि गावब्रेजोबनाय